थांलायबाय ना सासे थांलायबाय जेतु बे एक्चुअली माबा सरप्राइजनि बाथ्रा नङा बा गोबांथार साननो गोनांनि बाथ्रा नङा हितेश बसुमतारी सार दिनै थांनाया गोदान बाथ्रा नङा जेतु जोङो मिथिगौ बिथाङा गोलाव सम सिगांनो बिपिएफ खौ नागारनानैहाय थांनायखामोन आरो सिगांनिफ्रायनो बिथाङा जेतु इउपिपिएल पार्टिया दिनै जोनोम मोनबाय बेखौ जोनोम होगिरि बिथांमोनानो हितेश बसुमतारी सारमोनमोन दा मा जाहोननि थाखाय बिथाङा बिपिएफ आव फैफिननाय दा बेखौ बिथाङासो फोरमायसिगोन जियानो हक दिनै बिथाङा बुंदों जे बिपिएफ पार्टिनि दैदेनगिरि हाग्रा महिलारि सार बिथांनि माखासे नेम खान्थिफोरखौ बिथाङा मोजां मोनाखै होनदों अब्ला बिथाङा पार्टि नागारना थांखानाय व्यक्तिया मानोथो फैफिननायमोन आरो थांफिननाय आरो मानो फैफिननायमोन आरो दिनै थांफिनबाय दा बेवहाय सासे दैदेनगिरि जुदि बिथाङा गावखौ बुंना लादोंबा बिदि थांलाय फैलाय बिदिजोंहाय बिथाङा जितु मोनसे स्थायि जायगायानो गैयाब्ला दिनै बिथांजों सोर फोरजाफोरा थांफानो बिथाङा दिनै बै फोरजाफोरनो बहा बा रायजो खुंनायनि मोनसे बिथा होनो हानो बिथांजों जाय थांफागोन बे निश्चय आलाय सिलायसो जागोन नामा जेतु बिथाङा दिनै गावनि मोनसे पार्मानेन्ट पजिशनानो गैया गावनि दोलो होननायानो गैया दिनै बिथाङा गोसो जायोब्लानो बिजेपि आव थाङो गोसो जायोब्लानो गावनि पार्टि दाब्रबो गोसो जायोब्लानो दिनै बिथाङा इउपिपिएल आव फैयो दा बिदिखौहाय जोङो दैदेनगिरि होनना बुंगोन ना गावनि व्यक्तिगत माबा मोनसे लाब लकसान नैबेखौ सानहरनानै गावनि मुलाम्फा जानाय जायैखौ नोजोर होनानै दिनै बिथाङा थांलाय फैलायसो खालामदों नामा दा बेबायदिनो साथामबो दैदेनगिरिफोरनि गेजेरावहाय आङो डिफरेन्शियेट खालामनो थाङोब्ला खुनु डिफरेन्शियेट खालामनो हानाय नङा बायदि मानोना दिनै बिथाङा हितेश बसुमतारी साराबो नोजोरा पार्टिनि फारसे नङा दिनै पार्टिया मा मोनथामल' लेटार जों दाजानाय जोङो मिथियो बिपिएफ मोनथामल' लेटार्स दङ बेवहाय दा बे लेटार्सआ गाज्रि मोजांखौ फोरमायगोन नामा नाथाय फोरमायगोन सोर दिनै बेवहाय थाफानानै मावनाय दैदेनगिरि वर्कार्स गासिबखौबो लाफानानै मा थांखि लादों मा मिशन लादों माबायदिहाय रायजो राजाफोरखौहाय दैदेननो नाजादों बा आवगायलांनो नाजादों माबायदिहाय फैबाय थानाय समफोराव मोजां खामानि मावनो थाखाय आखायाव लादों लाब जागोन ना जाया रायजो राजाफोरनि नैबेफोरखौसो नोजोर होनांगोन माबा मोनसे गाज्रि जादों नामा बेखौहाय बुंनो हानांगोन सोलाय सोल' खालामनो हानांगोन दा बिदिजोंसो गासिबखौबो कालेक्टिभलि जोङो मोनसे पार्टि हिसाबै मोनथियो दा बेवहाय मोजां गाज्रिया माला जोङो बिजिरनांगौ जायो जेब्लानाखि दैदेनगिरि बा वर्कार्सफोरनि गेजेरावहाय माबा मोनसे गोरोन्थिया जायो दा दिनै थिगानो दिनै जायफोरा मोनसे समावहाय बिपिएफ आव थानानै गुबुनखौहाय सोंखारिदोंमोन दिनै बिथांमोना गुबुन पार्टियाव थांनानै दिनै बिपिएफ खौ सोंखारिबा बे गनायजाथावना जागोन नामा दिनै मोनसे समाव रायजो राजाफोरा बिपिएफ पार्टिखौ सोंखारिदोंमोनब्ला बै समाव बिथांमोना बिपिएफ पार्टिनिनो सासे दैदेनगिरिमोन दिनै इउपिपिएलआ बिपिएफ खौ सोंखारिदोंमोनब्ला बै समाव चन्दन ब्रह्म साराबो दंमोन खाम्फा बरगयारी साराबो दंमोन हितेश बसुमतारी साराबो दंमोन अब्ला बिथांमोना पार्टियाव थासेयावबो फोसाबनो हायासैब्ला दिनै गुबुन मोनसे पार्टियाव थांनानै बे पार्टिखौ सोंखारिनायनि मोन्थाय दं नामा दिनै गाज्रि मोनब्ला दिनै बिथांमोनानो बै समाव दङमोन दिनै बिथांमोना दिनै सोंखारियोब्ला बिथांमोनानो गावखौ बै समाव जितु गावनो दंमोन नालाय गावखौनो सोंखारना लानायसो जागोन नङा होमबा रायजोफोर दा बेबायदिनो दैदेनगिरिफोरा पार्टि बास्लायनानै सोलाय सोल' खालामनानै थांनानै उनफिनजों रायहरफिननाय बेफोरो बिराद ओंथि गैयि बायदि आं सानो जिहेतु गावनि जे थासेयाव गावनि जे फोसाबना लायासैब्ला दिनै जोङो बै मुंखौल' दसिबा जानाय नङा इउपिपिएल पार्टिया ओरै थोरै बिपिएफ पार्टिया ओरै थोरै होनबा जानाय नङा जोङो व्यक्तिगत सोरनि दैदेननाया बेबायदि जागासिनो दङ जों बेखौबो नोजोर होनांगोन दा नंखायनो सोरबा चन्दन थांब्लाबो पार्टिया गोहोम गोलैनांगौनि बाथ्रा फैया जिहेतु बेवहाय गोबां वर्कार्सफोर दङ जिहेतु बिथांमोनानो बुंदों कालेक्टिभ डिसिसननि बाथ्रा बेवहाय कालेक्टिभलि मावग्रा व्यक्तिफोर दङ दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना मावलांगासिनो दङ बेनिखायनो सोरबा थांगोन सोरबा फैगोन दिनै बिपिएफ पार्टियाव जोङो नुहरदोंसो दिनै गोदान गोदान लाइमोनफोर जइन जासोनायखौहाय दिनै जोङो नुदों गोदान गोदान
मटिवेटर्सफोर फैदों, इनोभेटर्स फैदों, गोदान सुबुंफोर, गोदान गोसो गुदुं जाना फैनाय युथ्सफोर बिथांमोना दिनै पार्टिखौहाय आवगायलांगासिनो दं। पार्टिनि हाबाफारिफोरखौहाय मोनसे मोजां पजिशनसिम लांनो थाखाय नाजागासिनो दं। दा बिदि बेलायाव आं सानाखै जे सोरबा हितेश बसुमतारी, खाम्फा बरगयारी, चन्दन ब्रह्म बायदि थांनायजोंहाय पार्टिया दिनै खहा जादों होननानै। दिनै खहा जादोंमोनब्ला दिनै पार्टिया बायसिगौमोन। नाथाय दिनैबो जों नुगासिनो दं बिपिएफ पार्टियाव गोबां जयनिं जानायखौहाय। दा दैदेनगिरि थांदों आरो बेबायदिनो बेलाफारसेजों दैदेनगिरि माखासे हाबफैदोंबो। मोजां गाज्रिखौ बासिलायनानै गाव गावनि डेम'क्रेटिक भाबै गावबागाव चइस मथे जेराव मोजां मोनदों बेवहायनो बयबो थांगासिनो दं। बेवहाय जोंहा बुंनांगौ साननांगौनि खुनु बाथ्रा गैया। जिहेतु इलेक्सननि बारहावा बे समावहाय थांलाय फैलाया जाबाय थायो होननानै बुंसोलायदों। नाथाय जोङो बेखौ नोजोर होथारनांगोन जे सोरबायदि बेक्तिया बहा जयनिं जागासिनो दं। मोनसे समाव जुदि गाज्रि जादोंमोन पार्टिया, बिपिएफ पार्टिया स्पेसियेलि गाज्रि जादोंमोनब्ला, गाज्रि मावदोंमोनब्ला दिनै बै गाज्रि जानाय समनि दैदेनगिरिफ्रानो दिनै इउपिपिएल पार्टियावहाय बुंफबजोबनानै दङ। दिनै आङो सानो इउपिपिएलनि जाय फाउन्डार, जाय आराम्भनिफ्राय सालायजेननाय बिथांमोन, दिनै नोंथांमोना बिपिएफ पार्टिनि मोजां मानसिखौ सायख'नानै लांदों नामा? दिनै साफा दिनै मोनसे बिजानुखौसो सोना लादों नामा होननानै आङो सानो। जिहेतु जाय बिथांमोनखौ नोंथांमोना मोनसे समाव ओरैबायदि जिगाब रायोमोन, दिनै बिथांमोना नोंथांमोनजोंनो ज'है खामानि मावनो थांगासिनो दं। अब्ला बिथांमोननि अपिनियन, बिथांमोननि जे कालेक्टिभ डिसिजनजोंहाय मावनो हानाय खाबुआ, धैर्यआ थारैनो थामारगोन ना? जिहेतु बिथांमोननि दिनै पेशेन्सखौ नुबाय, 4 बोसोर अपोजिशनाव थानांनायनि जि मेन्टेलि स्ट्रेस बिथांमोना नुदों, जायनि जाहोनाव दिनै दैदेनगिरि जानानै निजेनो पार्टिनि फाउन्डार जानानै बिथांमोना दिनै पार्टिखौ गारनानै खारदों। अब्ला इउपिपिएल पार्टियावहाय एज अ हल मोनसे कालेक्टिभ डिसिसनखौ गनायनानै बै दैदेनगिरि साथामसेया आवगायलांनो हागोन ना? जियानो हक, बांद्राय गोलाव बुंनो सानाखै, नैबेसेखौनो बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ नैबेसेयाव फोजोबनो सानबाय। नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ। टिल देन स्टे टिउन्ड।